खाख्लाबारि गेलेग्रा फोथाराव बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुलुंगानि थान्दै महेस्वर मुसाहारि ट्रास्टनि बानजायनायाव थुलुंगानि थान्दै मुंख्लं महेस्वर मुसाहारिनि रुफाथि मायथाइ थैनाय गोसोखां सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो जोंनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोन 14 दालाइ एबसुनि गेजेराव इन्टार इउनिट एबसु बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो सिगां समफोराव दख'रा एबसुनि थान्दै जखन्थाइ आरो बोसोरसालिया जथुम्मायाव बे हाबाफारिखौ लाबोनाय जायोमोन। थुलुंगानि थान्दै महेस्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय दालाइ एबसुनि गेजेराव दा जोङो देग्लाय जिथु महेश मुसाहारिनि मुंख्लं साना देग्लाय रुफाथि मायथाइ जाफैबाय 25 बोसोर। थांनाय 2000 मायथाइयाव थुलुंगानि थान्दै महेस्वर मुसाहारिया बिदा फंबाइनि सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथांखौ गावथारनाय जादोंमोन। आरो बिथाङा बे समाव बिजनी आन्सलिक बिपिएसिनि चेयारमेनमोन, बड'लेण्ड पिपुल एक्सन कमिटिनि चेयारमेनमोन। बेवहायनो बिथांखौ जोंनि मानसियानो बिदा फंबाइनि गेजेरावनो बे थासारिखौ खालामनाय जादों। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनी आन्सलिकआ जोङो बेनि मुंख्लं सानखौ सिगां समफोरनिफ्राय फालिबोबाय थानाय जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मुंख्लं हिसाबै गनायनानै लादों। दा बेखायनो जोङो बिथांनि जि थैनाय सान बा मुंख्लं सान बेखौ बोसोरफ्रोमबो जोङो फालिबोदों गिदिर फिसा हाबाफारिफोर लानानै। आरो देग्लाय जिथु रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेजों लोब्बा लाखिनानै दालाइ एबसुनि गेजेराव जि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। आरो गाबोनसिम बे गेलेनाया थागोन। गाबोन जों सेमिफाइनाल आरो फाइनालखौ दोनहरगोन। बोथोरा थासारिखौ जोंखौ खाबु होआखैबाबो जोङो खेलाखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय थादों। जोङो बेखौ खालामगोन। दिनैनि बे थुलुंगानि थान्दै महेस्वर मुसाहारि गोसोखां बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो बेखेवना होयो आलासि महरै सबायझार समस्थिनि बारग' MCLA Prabhat Basumatary बिथाङा दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होदों। बेवहाय मोनफ्रोमबो दालाइ आफादा बाहागो लाफैदों। आरो जोङो आसा खालामो जोंनि बे बुलुर बादायलायनायाव बाहागो लानाय लाइमोनफ्रा बिनि गेजेरजों गावनि गेलेनायखौ दिन्थिनो हागोन। गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों इयुनाव सासे मोजां भलिबल गेलेगिरि जाहैनायनि जि लामा बिनि गेजेरजों खाबुखौ मोनगोन। जिहेथु इन्टार इउनिट आन्सलिकआव चेम्पियन जायोबा जोङो आन्सलिकनि चेम्पियनखौनो जिल्लायाव लाङो, जिल्लानि चेम्पियना सेन्ट्रेलाव गेलेहैयो। बेबायदियैनो गावनि जि केरियार बेखौ दालांनायनि जि लामा बेखौ मोनगोन। दा बेखायनो बयबो गेलेगिरिफोरखौ जोङो मोजाङै गेलेनानै गावनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिनो थाखाय खावलाय। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबास कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबास कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।